दा लोगो फाइनालि दायो हिन्जाव गोदान लागा थांफिनसिगोन नै बियो जाहैबाय हिन्जाव गोदाननि बिफामोन नानै नायदोनै खस्थ' मोनोलै हाबा लालाबो बिमाया एसे गाबनो गोसो गैयालाबो गाबलाबो bidai लानायनि सम anda lagi mau dong kaira हिन्जाव गोदाननि बिदा सानै फैदों होननाय खोनादोंमोन आं bidai लायनायनि सम जाबाय गोजां बोथोराव माने एसेग्राब गरम बोथोर जादोंब्रा गोजां बोथोरावनो गोलोम बोथोर बायदि गोलोमदों दायो लोगोफोर हिन्जाव गोदान लागा फैबाय नै नायदो हिन्जाव गोदान लागाफ्रा बिसोरनो हौवा गोदान ओमफ्राय हौवा गोदान स्टेन्ड बाय सानैबो एखे नुदोंना नुवाखै आनैमोनालाय आबैमोन एसे एखे नुदों दानिया आंनि बिसौआवसो Bye.
हिन्जाव गोदाननि बिफाया थांबाय नोंनिया दा थांबाय दा आं नुफैयाखिसै बिसोर गासिबो हिन्जाव गोदान लागोदै लोगोफोर नायलांबाय थालानो जाबाय बेसे गोलावलै आयौ थाबलायदों माथो गसाइगावनिलाय बोरैथो आलदा दा फैफाखो बामोनगावसो नोगोद बुंनाङोलै Hei, dah bugar saya ra. Gogoan dulu.